नांगौबा रायलाया गावसोर, जों रायलायनांगौ। सानखायो आं रायलाया, नांगौबा आमेरिका लण्डननिखौनो रायलायगोन आं। जिखुनु माने बिदि रंजानाय बोथोरावबो जुदि दरसि दरसि बिदि थायोब्ला जोंनि जिबना बोरै जालांनांगौ? बयहाबो दुखु दं। सोरनाबा दुखु प्रब्लेम गैया होनोबा बिनिफ्राय थगायसुलासिन बे संसाराव मानसि गैया। नंगौ नाङा? नंगौबा हब। सोरनावबा बिहामजोनि दुखु, सोरनावबा फिसालानि दुखु, सोरनावबा फिसाइनि दुखु, सोरनावबा गोसथोनायनि दुखु, सोरनावबा साख्रिनि दुखु, सोरबा पिएइचडि टिएइचडि खालामबाय, प्राइभेटआव मावदों, 3-4 हाजारल' मोनो, बिनि दुखु, गासैखौबो दुखु। आरो दुखु प्लास दुखु सुखु बानायनांगौ जोङो बिदि। बेनिखायनो आङो बयखौबो मिनिस्लुनो अनलायनो खावलायहरबाय, because only human beings are gifted with the ability to smile. Animals don't have this ability.